गिबियावनो आं खुलुमबाय। दा दिनै जों बेहाय जि मोनसे जथुमनाय, बे जथुमनायजों लोगोसे जोङो लामा लामा हान्जा सुरनानै जि होस्रिख्रावनाय, बेयो जोंहा बिनानाव मनिषा बर'नि मुङै, जाय मनिषा बर'आ दिनै तेजपुराव थानानै पान्जाब बेंकआव गावहा गावनि आथिङावनो गसंनानै मोनसे सार्भिसखौ मावबाय थादोंमोन आरो बेजोंनो बियो न'खर दैदेननो हादोंमोन। बेबायदि सासे गावनि आथिङाव गसंनो हानाय सासे सिख्लाखौ गुबुन हारिनि सासे सेंग्राया बिनि थानाय रुमावनो थांनानै जि मोनसे जिनाहारि खालामनानै बुथारनाय, बे जाथायखौ लानानै जों सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि जानानै जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। दा बेहाय जोङो जोबोद दुखुनांथावना जे दिनै जोंहा सानबा जालांबाय, दिनैसिमबो असम पुलिसा बेखौ हमनो हायाखै आरो हमनानै बेखौ जों फासि होनो नांगौ। आरो बे खोथाखौ जोङो जोंनि जिल्ला माइनाव आफादनिफ्राय जानानै गोख्रोङै सोंखारिदों। आरो खोनानो मोन्दों बिथांनि जाय धरखनकारि, बिथांनि न'खरनि जि बिदाया सनितपुर डिस्ट्रिक्ट बजरं दलनिनो सासे बारग' आफादगिरि होननानै जों खोनानो मोन्दों। बेबायदि जातिनि मोनसे गावनि हारिनि मोनसे गावनि हारिनि संगठननि हाबा मावग्रा न'खरनि जुदि सुबुंफ्रानो बेबायदि हाबाखौ मावनो हायोब्ला बेयो जोबोद लाजिनांथावना आरो रावबो जों सुबुं माहारिया फोथायथावना जानो हाया। बेबायदि जुदि हारिनि हाबा मावग्रा न'खरनिनो सासे सुबुङा बेबायदि हाबाखौ मावोब्ला दा जों सोंखारिगोन। आरो जों असम पुलिस खौ जों खावलायदों जे बिथांखौ हमनानै, जाय बिथाङा धरखनकारि बिथांखौ हमनानै फासि होनो नांगौ। आरो बे जि मोनसे जोंहा बुंबाय थायो जे बेटि बचाओ बेटि पढ़ाओ, बे खोथाया दिनै ओरैनोसो जानायफोरबायदि। दिनै गावनि आथिङाव गसंखांनायनि उनावबो बेबायदि जों उदाङै मोन्थाय लानानै थानो हायैया जोंनि थाखाय, हिनजाव माहारिनि थाखाय जोबोद दुखुनांथावना जानानै फैदों। दा जों बेखौनो खावलायदों जे न'खरा माबा मोनसे बेबायदि मोन्थायखौ मोननो हानांगौ आरो लोगोसे बे जाय हाबाखौ मावग्रा, बे हाबा मावग्रा सुबुंखौ हमनानै फासि होनो नांगौ। जोंनिफ्राय गोख्रों बेयो खावलायनाय। दुखुनांथाव बाथ्रा जे थांनाय 13 थारिख खालि मनिषा बर'खौ तेजपुरनि बेंकआव मावनाय सासे जोंनि बर' हिन्जावसा, जे बे हिन्जावसाखौ सासे बाङालि सेंग्राया गाज्रि रेप खालामनानै बिथांखौ माने मार्डार खालामनानै खारखोमानानै दं। आरो जोङो मोनसे अनुरुदसो खालामनो नागिरगोन आङो आसाम सरकार बा पुलिसखौ, प्रसासनखौ, जे दिनैसिम माने नोङो सानथाम माने 72 घन्टानिबो पार जालांबाय, खिन्थु दिनैसिमबो बे मानसिखौ जोङो हमनो हायाखै बा सरकारा हमनो हायाखै। आंनि लुबैनाय बा जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लुबैदों मा, 24 घन्टानि गेजेराव जुदि हमाब्ला आरोबाव बेबायदि जों रायजो राजाखौ लानानै राजा लामायाव ओंखारनो गोनां जोङो बायध' जागोन। ओंखायनो जाहाथे बोरै हागौ जाहाथे नैबे जायबा कालप्रिट, जायबानिखि दायनिगिरि, बे दायनिगिरिखौ हमनानै साजा जाबायदि साजाखौ होनांगौ बेबायदि साजाखौ होनो थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दाबिनाय जादों। गोजोन्थों। हिनजावसानि जि न'खरनि हालोदा जोबोर गाज्रि होननानै जों खोनानो मोनदों। औ, बे जोङो बेखौनो लुबैगोन, जों बेखौनो सानगोन जे बे आसाम सरकारा जाहाथे बै मनिषा बर'नि न'खरनो जाहाथे जिखिनि मोननांगौ मोन्थाय बेखौ होनांगौ। आरो बेनि मुङावनो बिसानि न'खरनि सोरबा सासे हयथ' बेक्तिनो साख्रि होनांगौ होननानै जोङो दाबि खालामगोन। Thank you. दुखुनांथाव बाथ्रा, थांनाय जे 13 अक्ट'आव मनिषा बर' मुंनि बे थेलामारा गामिनि बरगाव सपारि होननायनि जे तेजपुराव थायोमोन आरो बेयो बिथांजोआ बेंकआव पान्जाब नेसनेल बेंकआव साख्रि मावोमोन। दुखुनांथाव बाथ्रा दि बिनि मोजां मोननाय देबाशिस कर मुंनि जे सासे सेंग्राया सासे लोगो लानानै बिथांजोखौ बे थानाय रुमाव थांनानै रेप खालामनानै बुथारनानै गालांदों होननानै दुखु जोङो गम मोनदों। दा बाथ्राया जादों मा, दिनै देबाशिस कर मुंनि जि सेंग्राया मनिषा बर'खौ बुथारनानै थांनाया बा फोथैनानै दोनलांनाया दिनै सानथाम बारलांबाय। सानथाम बारलांनायनि उनावबो दिनैसिमबो आसाम प्रखासननिफ्राय बिथांखौ एरेस्ट खालामनो हायाखै, बिथांखौ एरेस्ट खालामाखै। दा बेवहाय आसाम सरकारा मा बुजायनो नाजादों आरो आसाम सरकारनि प्रखासना मा मावनानै दङ, ना गमामायैनो आसाम सरकारनि प्रखासना दिनै बेर्थ जादों नामा? दा बेनिखायनो जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय फरायसा आफादनिफ्राय जानानै खावलायगोन जाहाथे थाबैनो दिनैनिफ्राय 24 घन्टानि गेजेराव देबाशिस करखौ जेन हमो आरो हमनानै उसित जेन खास्ति जायो। आरो जोङो जिल्लानिफ्राय खावलायगोन बेखौ जे बिथाङा फासि जानांगौ। जिहेथु बेबायदि जाथाया जेन इयुनाव जाबावाथों आरो बेबायदि जाथायनि सायाव लानानै जि 24 घन्टानि गेजेराव आसाम सरकारा जिदु बा सनितपुर जिल्ला प्रखासना जिदु बे देबाशिष करखौ हमाबा जोङो 24 घन्टानि उनाव हाइवे ब्लक खालामनाय मोनसे जोङो जिल्ला हिसाबै आरो हाबाफारि लानो गोनां जायो, जाहाथे बेवहाय माबा मोनसे आइन जेरै सिंखला जुदि जायोबा बेवहाय जोङो आफादा बिनि धोरोम दायनिगिरि जानाय नङा। बिनि थाखाय जिल्ला प्रखासना दायनिगिरि जागोन, बिनि थाखाय आसाम गभर्नमेन्टआ दायनिगिरि जागोन। आङो सनितपुर जिल्ला दुलाराय फरायसा आफादनिफ्राय जानानै बेखौ खावलायो। गोजोन्थों।